साजायगासिनो दं नै ও পার্টনার ভালকে লাগিছে দেই ভালকে দেখিছো বনাই আছে না একদম মজা দে দে বনা বনা রোমা বলা বলছি বঢ়িয়া जाखाबाय नै हेलौ लोगोफोर दान्दिसे नायलांदोलाय आंनि एन पाउलस ब्लग इउट्युब चेनेलखौ नायनो मोजां मोनग्रा नोंथां साफ्रोमखौबो बरायहरनाय थाबाय आंनिनो फंबाय आमाइनि फिसाला दा बे आंनिनो फंबाय हिसाबै माने आं बिखौ सिनायथि होबाय दायो माने बेयो सेंग्रानि बिफा बेजों लोगोसे बिफा होनबावबाय बे जाहैबाय बिनिनो फिसिगि असे बिनि गामिया सनापुराव खिन्थु बेजों एकदम फिसिगि बेखौबो बिफा बेबो बिफा बे सानैबो बिफा ओमफ्राय बिमालाय बहा थांखोमाखै बेथ' सेंग्रानि बिमा असे जाबाय जोनोमगिरि बिमा बे जोनोमगिरि बिमा ओमफ्राय बिनि मुरुबि हिसाबै जोंनि आमाइ बे बिनिनो बिफा जाय बियो बिबौ बे बिमा बिनि बिमा आनै बियो आनै बिनि बिमा बिबै बे ओमफ्राय माखासे दं जाहैबाय बे बिनि फंबाय सरबेनि फंबाय बे आनजाय आरो बिनिफ्राय आरो दस्रा दङ बे जलेश्वर नैबे रन्जि बे माइ नङा दे खिन्थु दा बिदा फंबायनि परियाल हिसाबै बे खिनिया दंथ'यो माखासे आङो बिथांमोनखौ बेरायनो थिनबाय जायगा जोंनो थोनाय नङा बिनि बिनानाव असे मादै बेबो मादै दा बिसोर सानैनो ओमफ्राय बे जाहैबाय जोंनि मादै देरसिननि फिसाजोमोन जोंनि आब' बेखौहाय बिखुनजो जादों ओमफ्राय नैबे बिनिनो गुमै बेखौ थाव जादों लाखादो बिथांमोनाबो दिन्थिखागोन ओमफ्राय एसेबो जायसै जोङो दंबावो फैनो माथो सौफैनाया फैयाखिसै सौफैनि फै खानद्राबो फै बे जाहैबाय बिबथैनिनो हिनजाव बिमानै खिन्थु बिखुनजो जासिगोन आरोखि गोदो मा लिङोमोन लिङामोन बेखौ नांजाबा दिनैनि दिनाव माबा बेखौ बिखुनजो जासिगोन आरोखि ना बे जाहैबाय देवजालि बिब' बियो भद्रनि बिदा असे बे बिनि हरबायना बियो बेखौ बेयावहाय जासिगोन मालाबा खुलुमखांनो माबानोबो हागौ नायना लाखा संग्राबायला मिथिनानै आरोखि ना ओमफ्राय गोबां दङमोन जोंनिया दंनायालाय सिनायखियानोथ' जोंनिनो बिदा देरसिन बियो दा जोंनि जाथि बंस'नि गेजेराव दा बिदा हिसाबै जोंनि आफाया गोमानो नांगौबा बेखौनो जोङो फिसा बायदि साननो गोनां जायो बिदा देरसिन जोंनि सिनायथियाव माने गोबां दं फरियालालाय होमब्लाबो आं बेखिनियावनो समनिबो आंखाल बिथांमोना थांफिनगोन
रायजो राजा गोबां दं बेनिखायनो आङो दिनैनि सिनायथिखौ बेयावनो होनानै दोनथ'बाय जोंना बारग' माबा गुमै दङ बे माबानिनो ढेकियाजुलिनिनो माने बे रेभारेन्ड एरिया फाइस्टर जोङो नैबे बारग' रिटायार जाबाय गुमैया रेभारेन्डमोन बयनिसिम गोजोननाय थाबाय दै Praise the Lord, praise the Lord, praise the Lord, hallelujah, hallelujah. Apa ini unaya mahan Prabhu Ji naik Prabhu Ji sejeng kedan bang baru Prabhu Ji dari nakai be jalau sahabat ini habat ini bipa ada bima kasih go परिचय होलायनानै जों सिनायनो मोनलायबाय Prabhu Ji hallelujah. बेनिखायनो Prabhu Ji जोंखौ हामबाय होनदों बिथांमोनजों लोगोसे दिनै गाहाम बाथ्रा सोलोंनो मोनबाय आरो मोखांजों मोखां जों गोदान गोदान मानसिफोरखौ सिनायनो मोनबाय बेनिखायनो हामबाय बिखेखे प्रार्थना खालामदों बे न'खरनि आशीर्बादा दङ आरो बे आशीर्बादखौ लानानै प्रभु गोबां शिक्षाखौ होनो थाखाय प्रभु बिथांमोनखौ हेफाजाब होदों धन्यबाद प्रभु जिसु आरो बिथांमोननि जाय गफोरनिफ्राय फैदों माखासे हिन्जावसानि बिमा बिफा आरो फरियालफोर फैदों प्रभु बिथांमोना गारि मटर फैदों बिथांमोना दा थांफिनोसै बेवहाय प्रभु जिसु नोङो आर'ज खालामदों नोङो मोजाङैनो दैदेनलांगोन गारि मटर सालायग्राफोरखौ प्रभु जिसुनि गावनो हेन्डेल खालामनानै सालायलांगोन होननानै गेदेर खालामदों जेरै मोजाङै फैदों बिथांमोना जेरै फरायफिननो हानाय बायदि प्रभुनि गाहाम बाथ्राखौ बेनिखायनो हामबाय होनदों प्रभु जिसु दानिफ्राय जोबजासे बाखि दंबावो जानाय लोंनाय निमन्थ्रणबो होनाय हांख्राय जानाय न'खराव मावग्रा दांग्रा गासैखौबो नों मोजाङै दैदेनबोदों आरो मोजाङै दैदेनलांगोन प्रभु बेखौनो गेदेर बाथ्राखौ बिनानै बे न'खर आरो जों बयबो रायजो बे निमन्थ्रण फैनायफोर आलासिफोर नोंनि आखायाव होननानै एकमात्र प्राणफोरा प्रभु ख्रीष्टनि जोंनि प्रभु जिसु ख्रीष्टनि दया आफा इसोरनि अननाय गोथार जिउनि लोगो लाखिनाया जों बयजोंबो जोबथारसे लोगो लोगो थाथों जिसुनि मुङै आमेन गोजोन्थों Yang berhenjui. Udah berjalan lah. Gamun sidang sang. Gamun aku ngareplan. Gamun sidang sang. Sidang sang.